हेलो लोगोफोर नै आंनि भिडिअ'आव नोंथांमोन गासिखौबो बरायलायबाय ओमफ्राय आङो दाखालि फट'शुट मेकआप खालामदोंमोन बेयाव जिखिनि मोननैसो आंनि आखायाव फट' दङना बेखिनिखौनो आङो आंनि फट'शुट मेकआपआव नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय नाजाबाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय एसे देलायनायजों समायनाय गावदां फामि बिबार नोंलाय पुर्निमा अखाफोर नोंलाय